DID लिटिल मास्टार सीजन 5 जि हादोरारि मोनसे बादायलायनाय बे बादायलायनायाव जि गावनि पारफरमेन्सजों देरहासार जाबाय हानाय दासिम जोंनि गलाघाटनि नब'जित नार्जारी बिनिसिम खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै सिगां जोंनि मोजां मोननाय आरो जोंनि बाख्नायनायखौ जों जासिदों। बिथांनि सोलेरा गसाइनि अननायाव लोमजाया साजाया थानानै जाहाथे बे सिजनाव बिथाङा देरहासार जानो हायो बिनि थाखाय गसाइनाव आरज गाबग्रोबाय। दा जि मोनसे हादोरारि बादायलायनाय बे हादोरारि बादायलायनायाव बुहुमाव थानाय गासैबो बर' फिसा लोगोसे बुहुमनि गासैबो सुबुंफोरनि जि गोग्गानाय बे गोग्गानायजों लोगोसे बिथांनि देरहानायनि थाखाय गासैबो रायजो राजाफोरखौ बिथांनो भट होनो थाखाय आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनो लुबैदों। जिहेतु सनिबारनि मोनानि 9 रिंगानिफ्राय भटआ जागायगोन आरो समबारनि फुंनि 9 रिंगासिम थागोन। बे समनि गेजेराव जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाया 9152915246 बे नाम्बाराव मिस कल खालामनानै बिथांखौ देरहाबोनायाव जाहाथे मदद होयो बिनि थाखाय आङो गासैबो रायजो राजाखौ खावलायनो लुबैदों।